रादाय होना रादाय मावफुंबाय MCLA नन्दलाल मगरआ चिरांनि गंसे बायला जिल्ला फरायसालि मोजां खालामबाय। दाइनजौ 32 नं फुरबस्ती गुदि फरायसालि थिं दोथाबबाय। बड' लाइभ 24 नि रादाब फोसावनायनि गोहोम। चिरां जिल्ला खुंग्रिंनि गंसे गुदि फरायसालिनि बायला जिल्ला गाज्रि थासारि। साननैसो सिगां गोबारै फैनाय बारहुंखायाव फरायसालिनि थिं बुखार जालांदोंमोन आरो फरायसालिया बायला जिल्ला थासारि जायो। बड' लाइभ 24 आ चिरां जिल्लानि खुंग्रिं हालामनि 832 नं भुरबस्ती गुदि फरायसालिनि बे गाज्रि थासारिखौ फोसावना होदोंमोन। बेनि उनावनो बिसायख'जानाय BTCनि MCLA नन्दलाल मगरआ फरायसालिनि खौरां लाहैदोंमोन। खौरां लाहैनानै फरायसालिखौ मोजां खालामनायनि खोथा होदोंमोन नन्दलाल मगरआ। जेरै रादाय होनाय बेबायदिनो मावफुंना होबाय MCLA नन्दलाल मगरआ। गोबाव सम अखाजों मोगा-मोगि जानांना गोबां जेंनानि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा गुन गोनां सोलोंथाइ होबोदोंमोन आरो दायो बे जेंनाया जोबबाय। बिथाङा दाखालि थांनाय 11 थारिखआव फैनानै बे फरायसालिखौ नायफैदोंमोन। लोगोसे खोथा होलांदों बिथाङा। खोथा होनाय लोगो लोगोनो दिनै खामानिखौ मावबायानो। सिगांथ' बहुत मोगा-मोगि जानांदोंमोन। फरायसालियाव फरायसाफ्रा फैयोब्ला मोजां रोखोम क्लास लानो हायामोन। बेबायदिनो अखा हायोब्ला 10टा 11टानि गेजेराव हगारनांगौ जायोमोन आरो बे समाव। थिं गैयै थासारिखौ थिं दोथाबना होबाय MCLA मगरआ। फरायसालियाव थिं हरना मोजां थासारि लाबोबाय। आद्रा थानाय खामानिखौ BTC सरकारा मावफुंगोन। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बिथोन होनाय बायदि MCLA नन्दलाल मगरआ बायला जिल्ला भुरबस्ती गुदि फरायसालिखौ थिं हरनानै मोजां थासारि लाबोना होफैबाय। बे फरायसालिनि माखासे आद्रा थानाय खामानिखौ BTC सरकारनिफ्राय मावफुंना होगोन आरो बेनि खामानियाबो सोलिगासिनो दं होननानै MCLA नन्दलाल मगरआ मिथिहोयो। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोनाव बिथां MCLA नन्दलाल मगरनि बेबादि खामानि मावना होनायनि थाखाय भुरबस्ती गुदि फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि सोरोंमा मोसाहारिया साबायखर जासिहरदों। बिथांखौ जों बाख्नायनांगोन। बे जोंनि SMCनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा बिथाङा ओरैबायदि मावफैबाय हाखु दाखुयैनो फैनानै जों बिथांखौ साबायखर बावनांगोन आरो। चिरांनिफ्राय खौरांगिरि निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।